Ayo मा एसे गिलु बालु मेथरिया जाबाय जों मेथर जाबाय जोङो बयलार खि जायना फोसाबनांगौ दङ जोंखौ लेंहरबानो जाबाय। हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं माने बर्थमान दा सान्दुं गोनाङावनो माने जेकेट गानदों जानो हागौ आङो दैयाव हाबदोंमोन माने साम' खनदोंमोन आरोना मोनसे जायगायाव दंफैयो आङो बेलेग जायगायाव दंफैयो आरो न'नि गोजानाव साम' खनदोंमोन बेयाव गोजांनानै आङो जेकेट गानखाबाय आरो सान्दुं गोसाबा नै लोगोफोर साना हाबथारसिगोन नै इसिबां दुब्लि बारि गेजेराव मानो दंफैदों सानो हागौ लोगोफोर ओरैबायदि गिलु बालु मानामुनि ओरैबायदि दं आयु नै लाफा बायदि आङो लोगोफोर आदा खानानैसो माने भिडिअखौ सुरु लाबाय आरोना माने ओरैबायदि खानो मोजां मोनबाय माने आं जिबनावहाय माने मालाबाबो मानामुनि खादोंबाबो एफा बिदि मानामुनि बारियाव आं खाफेरनो मोनाखैमोन आरोना लोगोफोर नै ओरैबायदि खादों माने ओरैबायदि मोजां मोनो आरो थप दसेनो बेसे बुरजा खानो हागोन दा आं खोन्थानो नोंथांमोननो जिखुनु दायो खाबाय थानोसै आरोना आइजों ओरै सासे गथ' फिसा आरो बिसिनाव फैदों जोङो बिसिनाव मानि थाखाय फैदों दा उनाव एसे खोन्थानो नाजागोन आरोना लोगोफोर बिसोर सानैया दा जि गोसो होनानै खादों लोगोफोर नायनो हागोन नै मानामुनिया ओरैबायदि दं नै गिलांगाव लाफा बायदि आरो बेयाव एसे खमलसो नै बिदि गुवार नै गुवार दोनथ'नोसै आंखौ नै ओरैनो नै बिदि जब नै लोगोफोर माबायदि गिदिर नै जायगानिफ्रायनो सिखारनांखाया ओरैबायदि दङ माने खानोनो ओरैबायदि बुरजा लुबैबाय मनासे बस्थासेयाव लाङो मानामुनि आलु जायो थानोसै होननायनि जाबाय थोनायखौ मोनाखै जोंथिं बारा बिदि गैया नालाय मानामुनिया ओंखायनो लब जादों लोगोफोर मानामुनियानो फेबाय आंखौ ओरै नायो ओरैबो मानामुनि ओरै नायो ओरैबो मानामुनि इसां गुवार अबेखौ खाथ्र' नोंथांमोननो खोन्थानो आङो बेसे बुरजा मोनखो साव किमान फाले मुनाथ' देखुवासिन बन्ति मुनाथ' देखुवासिन नै एथ'खिनि बुरजा खानो हाबाय जोङो होमबाबो थोनाय मोनबावाखैसो जागोनसो लोगोफोर सानथाम सानब्रै ना इमान बेसे फाले ना आमी चल थांसै लोगोफोर बारियाव दुब्लि बारियाव गथ'फोर गेलेदों गथ' फिसा नाव फैदों बे लाबाय नायलाय दहाय जों साम' खनदोंमोन आरोना ओमफ्राय साम'आबो बेलेग जारनि बेखौबो मानो लाखोथाय जोलै लादोंदां नै बिदि साम' इदि नैबेबो दं आरो साम' गोलावबो दङ लोगोफोर आङो भिडिअखौ लानाय जायासै ओरैबायदि हाबलाबायनानै हमदोंमोन आंबो खनदोंमोन आरो लोगोफोर बेखौ आं जाफेराखै सोर जाफेरबाय कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय जाय लोगोफोर इयाव मानो फैदोंमोन आं खोन्थानि आं नैबेखौ लांनो फैदों आरो जों नोंथांमोना नुनानै मिथिखाबाय जानो हागौ बियो मा बुस्थु जोबाखै जोबबायना 58 बस्ता जाबायनो ओमफ्राय बस्ता थोगोन थोयोना आं एसेसो गोबोर बेखौ लांनो फैदों आरो बे बयलार फार्म जोङो बयलार मेथर ना मा होनो बयलार खि मेथरिया जाबाय जों मेथर जाबाय जोङो बयलार खि जायना फोसाबनांगौ दङ जोंखौ लेंहरबानो जाबाय माने फोसाबनानै जोङो लानानै थांगोन आरो खिखौहाय फोसाबनायबो जागोन ओमफ्राय बयलार खिखौ माने फोसाबनो जायफ्रा बायो जोंखौ माने लेंहरनो हागोन अबयसे जोंनि बर'फ्रा बारा इदि बयलार फिया आरो आसामिस असमिया मिरि मिसिं बेफोरसो फियो आरो लोगोफोरनि ओरै फख्रि दं बिसिना ओमफ्राय नै दायो लोगोफोर जोङो बयलार खिखौ माने सोगासिनो दायो जोंथ' नङा नंगुमै मोना सोदों आरोना नंगुमैया सुथेदों माखासेया सोदों ओमफ्राय लोगोफोर नै बिदि बस्ता ओमफ्राय गारिबो फैखाबाय जोंहा लांनो बेखौ बे सुथेजोबखाबाय आरोना दायो 58 जाबाय 60 बस्तासो जागोन 60 बस्तानि एसे बारगोन आरो बिदि बिनि थाखाय फैदोंमोन आरो जों बेयावनो
मानामुनिबो खानाय जाबाय साम'बो खननाय जाबाय बिराद गोजांना आं जेकेट गानलायलायनाय जानाय अबस्था बेनो आरो जोबसिगोन नंगौमोना सुथेगासिनो